नै जोंना लोगोफोर न'आव थांनो नागिरदों, माने आलासि जाहैथावथाव बेरायहैनोबो नागिरदों आरोखि ना। ओमफ्राय माने बे दिनखालि अखाबो हादोंमोन एसे बिनि थाखायनो रेइनकटबो गाननांबाय। जोङो रेक्स, आंनि हासबेन्ड, आं थांगासिनो दं आरोखि ना। दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। माने आङो भिडिअखौ बानायनोबो बांद्राय रोङा, गोदानसो नालाय। माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना बा लोगोफोरा आंखौ कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन आरोखि ना, जेनेबा अबे जायाखै अबे जादों, होनबासो ना आंबो रोंलांगोन आरोखि ना। गोदान नालाय आं इसिबां माने रोङाबो आरोखि ना। दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर। नै माने लोगोफोरजों फैयै कारिगाव मोनफैबाय आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय ओरैजाय राइट साइडथिंजाय क'क्राझार थांबाय आरोखि ना। बिथिंजायनो क'क्राझार थांबाय, ओमफ्रायो ओरै सिदा चिराङाव थांगासिनो दं आरोखि ना। कासिकट्रायाव थांगासिनो दं जों दा ओरै सिदा थांबाथाय। दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर।
लाफा बारबोबाय जोङो दा गरागाव मोनफैबाय आरोना नै ग्रिन भेलि रेस्टुरेन्ट मोनसे जों जाफैयो आरोखि ना रिजर्ट मोनफैबाय आरो फैनानै दा जाफैगोन र' न'आव थांनोसै रेक्सखौ बिबैजों गारबोनोसै बिनि उनाव जोङो नैबे बाथौ खेराइ फेमिलि खालिथ' जाया एभ्रि सानडे मानसि जायो मानोना सानडेआव बयनाबो अफिस टफिस थाया माने फ्रि दे नालाय दिनदार लानानै बेरायफैयो बाइकआबो जोंना टाउन मिटारा गाज्रि जाबाय देखायला थावखौनो खाथा देखायला होमबा लोगोफोर नायलांबाय थादो थांगासिनो दं न' सहैबाथाय भिडिअ बानायनोसै दे खासि बोथोरा मोनफैबाय आरोखि ना देखायदा बारबोबाय आरोखि ना नैबाव सेल्फिफोर थायोमोन थाहैगोन थानानै दाना आबैनो मोनबायना रेक्सु खासि बोथोरा मोनबाय नै बेनो लांनानै लांला दाहाय लांसै बेयावलाय बबाव मोनो बै बाजाराव थांबासो मोनगोन थांगासिनो दं होमबा सावो आरोखि ना बै न'आव सावो ओमफ्राय नैबिदि हाग्रायाव फबो आरोखि ना सावो बेयावनो न' मोनसिगोन आरो थांबानो न' मोनसिगोन औ बे बारियाबो आबौमोननि माखासे दङ ओमफ्राय माखासे रायजोनि आरोखि ना दोनथ'नोसै आरोखि ना मेंबायबो बेनो जोंना न'आ गरिबथार